खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय आं अमृत खेरखातारिया दिनै नोंथांमोननि सेराव जिके कारेन्ट एफेयार्सनि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै नोंथांमोननो फिननाय होनो नाजानाय जादों आरो बे कारेन्ट एफेयार्सआव जानुवारि फेब्रुवारि मार्च 2022 मायथाइयाव जालांनाय माखासे जाथायफोरखौ लानानै सोंथिफोरखौ जथायना नोंथांमोननो फिननाय होनो नाजानाय जादों। फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि 34 खोन्दोखौ। गिबि सोंथि 2022 मायथाइनि फेब्रुवारि दानाव मा मोननै हादोरनि गेजेराव दावहा जादों? जों बयबो मिथिगौ 2022 मायथाइनि फेब्रुवारि दानाव इउक्रेन आरो रासियानि गेजेराव गिलु-बालु दावहाया जागासिनो दं आरो दाबो जानानै दङ। नैथि सोंथि इउक्रेना मा हादोरनिफ्राय गावस्रानानै उदां हादोर जादोंमोन? इउक्रेना सिगां इउनाइटेड स्टेट अफ सभियेट रासिया बा USSR निफ्राय गावस्रानानै इउक्रेन हादोर जादोंमोन। थामथि सोंथि आसामाव मार्च दाननि 6 खालाराव मा बिसायख'थि जानानै थांखो? जों बयबो मिथिगौ थांनाय 6 मार्च दानाव आसामनि नोगोर आफादनि बिसायख'थिया जानानै थांदों आरो बे बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टीयानो बांसिन देरहानो हादों। ब्रैथि सोंथि भारतनि गिबि ई-फिस हाथाइ एप फिश वाले बबेहाय बेखेवदों? जों मिथिगौ फिश वाले बे एपखौ आसामावनो बेखेवनाय जादों आरो बे हाथाया जादों अनलाइन नानि हाथाइ। बाथि सोंथि बावैसो बन्धन बेंकनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै सोरखौ थिसनदों? मख'जाथाव असमिया आरो हिन्दी मेथाइ खनगिरि जुबिन गार्गखौ बावैसो बन्धन बेंकनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसननाय जादों। द'थि सोंथि मा सोहोरा आसामनि गिबि जिर' वेस्ट टाउन? जिर' वेस्ट टाउन महरै मा सोहोरा आसामनि गिबि? बे जादों तिताबर। स्निथि सोंथि 2022 मायथाइनि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि APSCनि गोदान मासिगिरिया सोर? बिथाङानो जादों राजीव कुमार बरा। राजीव कुमार बराया जादों 2022 मायथाइनि APSCनि गोदान मासिगिरि। दाइनथि सोंथि इउक्रेना नाट'नि सोद्रोमा नंगौना नङा? नर्थ एटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेशननि इउक्रेना दासिमबो सोद्रोमा नङा। गुथि सोंथि रुस एबा रासियानि आथिखालनि हादोरगिरिया सोर? रुस एबा रासियानि आथिखालनि हादोरगिरिया जादों व्लादिमिर पुतिन। व्लादिमिर पुतिना जादों रुसनि आथिखालनि हादोरगिरि। जिथि सोंथि लता मंगेशकरा माब्ला रुंसारि जादोंमोन? जों बयबो मिथिगौ लता मंगेशकरा जादों भारतनि सासे जोबोर मिलौदो मेथाइ खनगिरि आरो बिथाङा थांनाय 6 फेब्रुवारि 2022 मायथाइयाव रुंसारि जादोंमोन। जिसेथि सोंथि बाप्पी लाहिरीआ माब्ला रुंसारि जादोंमोन? बाप्पी लाहिरीआबो सासे मिउजिक डिरेक्टर मेथाइ खनगिरि आरो बिथाङा थांनाय 15 फेब्रुवारि 2022 मायथाइयाव जिउ नागारदोंमोन। जिनैथि सोंथि गवा हादोरसायाव गासै मोन बेसेबां MLA मासि दं? गवानि बिधान सभायाव गासै 40 मासि दङ। जिथामथि सोंथि उत्तर प्रदेशआव गासै बेसेबां MLA मासि दं? उत्तर प्रदेशनि बिधान सभायाव गासै 403 MLA मासि दं। जिब्रैथि सोंथि रुस एबा रासिया हादोरा मा हादोरमायाव दं? बेनि सोंथिनि फिननायखौ गोबाङानो गोनो गोथो जायो, नाथाय रुस एबा रासिया हादोरा एसिया आरो इउरप बे मोननै हादोरमायावबो दङ आरो बे हादोरानो जादों बयनिख्रुइबो देरसिन हादोर। 15थि सोंथि मा हादोराव बांसिन निउक्लियार बम दं? जों बयबो मिथिगौ निउक्लियार बम थानाय बा निउक्लियार बांसिन बम थानाय हादोरानो जादों रासिया बा रुस हादोर। 16थि सोंथि इउक्रेननि हादोरगिरि
भ्लादिमिर जेलेन्स्किया हादोरगिरि जानायनि सिगां मा होननानै सिनायजायोमोन? बिथाङा सासे कमेडियान एक्टरमोन बा बिथाङा फेस्ला फावखुंगुरमोन आरो फावखुंगुर महरै बिथाङा सिनायजायोमोन। उनाव बिथाङा आथिखालनि हादोरगिरि जायो। 14थि सोंथि सा सानजानि मा लामाखौ गिबि खेबनि थाखाय मोनद' लाइन गोनां हादोरारि राजा लामा खालामनो थांखि लादों? जों बयबो मिथिगौ जालुकबारिनिफ्राय खानापारा थांनाय बा जालुकबारि खानापारा राजा लामाखौनो मोनद' लाइन गोनां राजा लामा खालामनो थांखि लादों। 14थि सोंथि आथिखालाव पेट्रलाव बेसेबां जौखोन्दो एथानल बाहायनाय जायो? आथिखालाव पेट्रलाव 10 जौखोन्दो एथानल बाहायनाय जायो। 19थि सोंथि बावैसो 2022नि फेब्रुवारि मार्च दानाव जालांनाय मोनबा रायजोनि बिधान सभानि बिसायख'थियाव आम आदमी पार्टीआ मा रायजोआव सोरखार खुंनो हानायनि बांसिन मासि मोनो? जों मिथिगौ पान्जाब हादोरसायाव आम आदमी पार्टीआ बांसिन मासि मोननो हादों। 20थि सोंथि एबा जोबथारनाय सोंथि भारतीय जनता पार्टीनि दैदेनगिरि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगां मा राजखान्थि हान्जानि मैखोम दैदेनगिरिमोन? बिथाङा कंग्रेस राजखान्थि हान्जानि सासे मैखोम दैदेनगिरिमोन आरो कंग्रेसनि सोरखार खुंनाय समाव बिथाङा गुबुन गुबुन बिफानाव मन्थ्रि जादोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन इडुकेट्स बड'लेण्ड। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला दानो खालामदो। गोजोन्थों।